गारि सायाव जिरायो आं हाग्रा बासि थांनानै सान्दुङानो गोजां बोथोरनि सान्दुङा बिराद गोसा जायोना सायायाव थाबा गोजाङो सान्दुङाव थांबा बिराद गरम जायो जोंहा आलु गायनो फैबाय मैयासो गारि बोना थांखानायखौ गारिजों फैयाबा थिखोनो बायना हरै मा गारि बे अजन लानायखौसो जादों उननिखौसो बायदि मोनदों आं फिसिनाय उननिखौ गथाखौ गायग्रो ना माखौ गायग्रो बेरायनो हाखावनाय जम्बा बिदि मुना लानानै गायसै मालाय बिसोर खादा लानानै गायदों मुना लानानै गायनानै माने बोथोर जाया मानसिया औवा गथाङो आलु जेख्लेबदे ओइ बाबा गाजा बायो होनखाबाय माबा मोसौरासुलि गथ'आ हंगार बाबा हंगार मेंगुलायबाय गङै गायनाय बे हाय गुलिखौ फोनो बाबा जबसे दैखौनो मोनलोङासै ओरैनो खोलैजोब्बाय गथ'खौनो मा जायो नों गायनो रोङो नामा ए न' लांफै जाबा मबाइल नायनो दिलायबाय दै जालायबाय माबायदि गथ' बे बेयावनो उन्दुदों मनायाव मबाइलावल' थाया दे आङो नोंसोरो आंखौ मबाइलावल' थायो सानगोन बयनिबो लाइभआव हाबनानै कमेन्ट हरो नालाय मबाइलावल' सानफ्रामबो रायो आङो मबाइल होननानै मबाइलनि सिगां आं ओंखाम ओंख्रि फोमोनखांबाय दा खुरनानैल' जाहोनांगौ आं